रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिननाय थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव सासे इण्डियान आर्मिनिफ्राय रिटायार जागोन बिथांखौ जों बरायनो थाखाय गासैबो लैहोर फैहोर खालामदों थ' नोंथांमोना जुदि बे बरायनाय हाबाफारिखौ जोबजासिम नायनो लुबैदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै हेल' ada जोङो रिटायारमेन्ट जिथु आर्मि फौजि इण्डियान आर्मि बिथाङा रिटायार जाना फैबाय बिथांखौ नैबे दखानाव नेगासिनो जायो दैया बेयाव नेगासिनो दङ दैया लोगोफ्रा रन्जित दैया नैया बिजन कुमार बसुमतारी बिथाङा रिटायार जाना फैगोन बेनिखाय बिथांखौ बरायनो थाखाय जों गासैबो माने जों जमा जाजोबना दं गामिनि गासै रायजो राजा बिथांमोनाबो फैजोबना दोङो दायो नैथिंबो दंजोबखायो दा दसे थानानै सफैनाय लोगो लोगोनो जों गासैबो बेमपार दामनाय आरो माबानाय गासैबो माने बेहाय माने लैहोर लैहोर बिथांखौ बरायनानै न'सिम लांगोन नैया बिथांमोना बिथांनि मालिक माबायदि मोनदों नोंथाङा दिनै नोंथांनि मालिकआ दिनै रिटायार जाना फैबाय साख्रि फोजोबना फैबाय माबायदि मोनदों गोसोखौ बिराद मोजां मोनदों दिनैनिफ्रायथ' माने अरायबो लोगोआव थाखासिगोन नङा होनना होनबा माने सिगांहायबो मारैबा मोनोमोन दा जों दिनै गासैबो रायजो राजाफ्रा बरायनो फैदों ना माने बिनि उनाव इयुनाव माबायदि मा खालामगोन होनना मोनसे परामर्श होगोन नामा माने नोंथांनि मालिकखौ जोंनि बर' मानसि नालाय लाजियो नालाय एसे मायबासो मायबा बुंनो हायो लाजिदों न' जागोन एसे हाखु दाखु जादों नालाय खिथैनि सेंग्राफोरानो जा हिन्जावफ्रानो जानाया ओइ बिसोर बुंनो हाया नैया नेनो फैद' जोंबो नेनो फैदो बरिया जोंनि लोगोफोर दंबावो जा नैया आं दा सासे जोंनि गामिनि गासैखौबो खिथिनि सिरि सिरि दं नै सासे नैथिं मबाइल नायबाय थादों नैया सिमा भाइ लांनो फैदो बरायनो फैदो न' दे थिगैनो दे बिथाङाबो गावनिनो जायो नेनो फैदो न' थिगैनो बिथाङाबो गावनिनो जायो बिगुमै जायो बिमायसो नैया जोंनिया अबिदा बिथांमोनाबो गामिनि गासै रायजो राजाफ्रा जोंनि रिटायारमेन्ट आर्मि माने बिथांखौ माने बरायनो फैदों गासैबो जिरायजोबना दं नैया खुलुमदो हेल' रायजोफोर नैया गासैबो बरायनो फैदों एले गारिया सफैबाय नैया एराउन्ड होगासिनो दं नैबे प्लेटफर्मानो फैगासिनो दं बे लामाथिंनो फैगोन नै जिथु माने एनाउन्स होदो बिथिंनो फैगोन आंबो फैदों ट्रेना फैगासिनो दं जोंबो नैया जिरायगासिनो दं एनाउन्स होदों 4 नम्बर माने प्लेटफर्म राजधानी एक्सप्रेस जों गासैबो नोंथांमोननि सेराव आङो फारि फारि दिन्थिलांगोन जोंनि गामिनि माने जि माने इण्डियान आर्मि बिथाङा जोबोद मोजाङै साख्रि फोजोबनायखाय जों गासैबो दिनै बेमपार्टि सेम्पार्टि लाजोबना फैनानै बरायनो फैदों नै सफैसिगोन नै एनाउन्स होबायनोखा 4 नम्बर प्लेटफर्माव ट्रेना फैगासिनो दं ना फैबाय जों गासैबो गसंबाय न' मने नङा बैलै ट्रेना हाबफैबाय लाइट जोंबोदों लाइट जोंबोदों ट्रेना बे ट्रेनाव फैदों बे ट्रेननिफ्रायनो जोङो गासैबो माने फरायनोसै नैया ट्रेना सफैबाय दिल्ली टु राजधानी ट्रेन बे ट्रेना सफैबाय गासैबो नैया फरायनो थाखाय माने लाहार फाहार खालामबाय नैया ट्रेना फैबाय न' राजधानी एक्सप्रेस राजधानी एक्सप्रेस 4 नम्बर खनसाने 4 नम्बर नङा हा बेसाङाव B4 6 नम्बर B itu masih kok Hah?
हिन्जाव गोरलै बुलांनांगौ बबेसेयाव B12 दखनि ओइ लास्टआव B4आव ट्रेनानै बन्द' खालामफैबाय बर' ओइ सिगाङावसो दङ हा नयथि बार जाया नैया जोंना बिथांमोना सफैबाय साबायखर बाबाय वेलकाम दे नोंथां खुलुमबाय दे बिथांमोनानो ada ya sas ini sih angin tambah di sana nih ini ada nih yang dikasih balik itu hang karena ini kan sasnya aku ada nih makasih bawah orang ini jadi buat gerak lah ah Kasih langsung. Apa? Gila apa ya kasih nang mulai hidup pujo. Ketenek apa? Thank you. Malapa fue. Malapa. Ang zakam ke masjid. Ah. Nah. 아, 진짜 이따 가세요. 이따나 로카리 그. 어. 솔져 봐. 이모 봐게. 아, 마음에 드는 नोंथाङा दिनै सागरि जिबनखौ फोजोबना फैनानै गोजोननाय मोनदों बहुत गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोना बे दैखौ बनायनो थाखाय बहुत गोसोनिफ्राय खुसि मोनदों बेनो आरो बेसेसो बोसोर मावबोखादों साख्रिखौ 24 बोसोर मावना 24 बोसोर मावना फैबाय दा बे साख्रि जोबखांनायनि उनाव नोंथाङा मा खालामनो सानदों नायनोसै दा मास मोनसे मोननैनि उनाव एसे सानगोन आरो थिगैनो दं रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय थेंक इउ जों गासै बिथां बिजन बसुमतारीखौ जों बरायना लाबोबाय नैया बिथाङा साख्रि जिबनखौ फोजोबबाय बिथां लोगोआव बबुल बसुमतारी बिथाङाबो दिनै बे साख्रि जिबनखौ फोजोबबाय नैया हेल' रायजोफोर जोंनि गासै रायजो राजाफ्राबो बिथांखौ बरायनो थाखाय नैया गासैबो लैहोर बे खालामदों गासैबो लैहोर फैनो थांदों नैया नैबे बिथांनि बिसि
बिथांखौ बरायबाय नैया बिथां बिजन कुमार बसुमतारी जोंनि गामिनि बिथाङा नैबे जै गासैबो रंजाबाय नै बसुमतारी बिथाङा जोबोद मोजाङै बिथांनि जि साख्रि जीवन बे साख्रि जीवननिफ्राय जोबोद मोजां बिथांखौ जों बरायना लाबोदों सैना बरायनाय बायदि नैया बरायदों जोंनि बे रिटायार जानाय मान गोनां जोंनि बिजन बसुमतारी नैया नोंथाङा नुदों जोबोद मोजां बिथांनि जि माने बिजन कुमार बसुमतारी नैया बरिया गासै गामिनि गासै रायजो राजाफोर नैया बेबायदि नैया बरायनाय जादों जोंनि बे इण्डियान आर्मिनिफ्राय रिटायार जाना फैनाय मानगोनां बिजन बसुमतारी बिथांखौ माबायदि नांखौ नोंथाङा रिटायार जाना फैनानै गोजोननाय मोनबाय नोंथाङा माने बेसे बोसोर मावखो साकरिखौ 24 बोसोर मावबाय 24 बोसोराव नोंथाङाथ' बिदेशआव थांदोंमोन मा जायगायाव थांदोंमोन हा कानग' आदसा माबायदि एक्सपिरियेन्स बिदेशआव थांनानै बिदेशआव थांनानै माबाय एक्सपिरियेन्स थानांगौ गावबो आरो बिसोरनि महरखौबो नायनांगौ माबायदि थासारिया जानाय लोंनायफोरा माबायदि परिबेखखौ नायनांगौ नोंथाङाथ' रिटायार जाना फैबाय इण्डियान आर्मिनिफ्राय दा उथिबोनाय जोहोलावफोरखौ सेंग्रा जोहोलावफोरखौ माबायदि नोंथाङा एडभाइस होयो आंथ' एडभाइस आगोलनिफ्रायनो होगासिनो दं दा जेब्ला दिनै आङो न'खरजों लोगोसे आंनि भाइ भागि भिदि आरो समाजजों आं बिराद थानानै सोलिलांनो हासिगोन आगोलावबा समाजजों थानो मोना बा भाइ भागिजों थानो मोनामोन दा बेफोरबायदिनो सासे सानै मोनदों बेफोरबायदिनो सोलोंथाइ होनानै दा बिसोरबो नाजासिगोन नोंसोरबो बेबायदि सेस्था खालामबाय था नाजाबाय था नोंथांनि न'आव सोर सोर दङ जोंहा न'खराव आंनि आदा खायसे आंनि बाजै बेनिफ्राय आरो आंनि आदानि फिसाज्ला सासे बेनिफ्राय आंनि हिन्जाव आरो फिसाज्ला सानै जोबनायाव नोंथाङा मा जायगानिफ्राय रिटायार लाबोखो
आङो दा जोबनाया जाबाय राजस्थान बिनिफ्राय आं रिजाल्ट लाबोबाय राजस्थान राजस्थान आदसा बेनिफ्राय आरो सेन्टाराव थांबाय सेन्टारनिफ्राय नोंथाङा पुरा सम्पुर्ण पुरा क्लियार मावजोबदो साकरिखौ आङो 24 बोसोर मावनानै आदसा गोजोन्थों नोंथां जिउ माला गोजोन थाथों रिटायार जाना जाथों नोंथाङा मोजाङै रायजोफोरजों मिलायना थाथों रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंथांखौ